जोंना थांबायलाय Happy Independence Day आसोलाव फैबाय एक्टरा Happy Independence Day 74 years जाबाय जोंना उदांस्रि मोननाया जोंहा भारत हादरा थ' दिनैहाय जोङो बिनि खुसियावनो जोङो ससे बेरायहैनो नागिरदों जों दा बेखौ नैबे काराव खानोसै ओमफ्राय बिन्दास बेरायलांसै बिन्दास थ' नोंथांमोन नायलांबाय थादो थ' जोंनि ओंखारबायानो 31 नं राजा लामायाव दङ थांगासिनो सरलपारा मोजां बोथोरा एसे अखा फ्रि फ्रियाव एसे बिराद हिट जायो बेरायनो अयथासार थ' फाइनालि लोगोफोर जोङो सरलपारायावहाय मोनफैमारबाय नायनो हागोन नोंथांमोना भिउखौ बिउटिफुल ओरैबायदि मानसि जादोंना दिनै 15 आगस्ट ओरैबायदि मानसि जादों माने माबाफोर मेला जादों नामा माने निउ इयार मोनलायलायबावो नायदो माने ओरैबायदि फिलिं फैयो ना निउ इयारफोर बायदि मोनो जों फिलखौनो ओरैबायदि मानसि जादों बे पेन्डामिकआवहाय ओरैबायदि बयबो बरिं जाजोबखाबायमोन बेनि थाखायनो दिनै बे बरिंआवहाय बयबो दिनै बेरायनो होननानै जों न'निफ्राय ओंखारबोजोबदों स' नायलांबाय थानोसै नायलांबाय था नोंथांमोनाबो भिउखौ दै बारनोसै दै सरलबांगा दै बारनोसै नै बेखौ लंपेन्ट बोखोखाबाय सेन्देलसो गानबोखादों लंपेन्ट बोखोखाबाय एबार बारनोसै गाइस बेयावनो हिट जाबायमोन गुरै नागिरो माथो सेन्देल गानबा गुरै नागिरो वाव बिराद रिमोनब्रा सेन्देला थांबायला सेन्देला गलांबाय आंनानै
सेन्देला गलांबायमोन दा मोनफिनबाय खुनुरुखुम आगोल बायदि गुसु दैया इन्जय खालामदों जोङो लोगोफोर सरबांगा दैयावहाय जों इन्जय खालामसै एसे नोंथांमोना नायलांबाय थादो Kalau dia buka boleh usia. Dapat. Sorry Cap. Ayo. Enjoy! Enjoy bro! Puriya thanda le heavy. Anyway, clean Nessa, save Nessa.